मेट्रिक आरो मेट्रिक परिखाया दिनैनिफ्राय जागायबाय आरो गाबोननिफ्राय हायार सेकेन्डारि परिखा जागायगोन। दा आङो बिटिसिनि गासैबो जायफोर फरायसुला फरायसुलि बिथांमोना दिनै मेट्रिक परिखा एग्जाम होनो थांगासिनो दं, बिथांमोननि जिथु साननाय बा लुबैनाय बियो जिबनाव साक्सेस जाथों आरो मेट्रिक परिखाखौ मोजाङै मोजां होलांनो हाथों, आं बेखौनो भगबानाव आर'ज गाबबाय, इसोरनाव आर'ज गाबबाय, आल्लाहनाव आं आर'ज गाबबाय बिथांमोननि एग्जामा जाहाथे साननाय बादि साक्सेस खालामनो हायो। मेट्रिक आरो मेट्रिक परिखाया दिनैनिफ्राय जागायबाय आरो गाबोननिफ्राय हायार सेकेन्डारि परिखा जागायगोन। दा आङो बिटिसिनि गासैबो जायफोर फरायसुला फरायसुलि बिथांमोना दिनै मेट्रिक परिखा एग्जाम होनो थांगासिनो दं, बिथांमोननि जिथु साननाय बा लुबैनाय बियो जिबनाव साक्सेस जाथों आरो मेट्रिक परिखाखौ मोजाङै मोजां होलांनो हाथों, आं बेखौनो भगबानाव आर'ज गाबबाय, इसोरनाव आर'ज गाबबाय, आल्लाहनाव आं आर'ज गाबबाय बिथांमोननि एग्जामा जाहाथे साननाय बादि साक्सेस खालामनो हायो।